চলছে অসম সরকার হুঁশিয়ার কেন্দ্র সরকার হুঁশিয়ার আমরা দাবি মানিব লাগিব অসম সরকার হাই হাই কেন্দ্র সরকার হাই হাই অসম সরকার হুঁশিয়ার রণস্পেগুল হুঁশিয়ার রণস্পেগুল মুর্দাবাদ আগামী মহিলারি হাই হাই আগামী মহিলারি মুর্দাবাদ সর্বানন্দ ন্যাশনাল মুর্দাবাদ সর্বানন্দ ন্যাশনাল হাই হাই অসম সরকার হাই হাই কেন্দ্র সরকার হাই হাই আমরা দাবি মানিব লাগিব फेब्रुवारिनि 13 तारिखानो जोंनि दुलाराय आसामनि ट्राइबेलफोरनि थांनाय आरो थैनायनि थि सम दा बेनिखायनो बे 13 फेब्रुवारिनि सिगाङाव जेरैखि जाया जोङो बे बिलखौ होबथानो थाखाय जोङो जांख्रिथाय हाबाफारिखौ लानांगोन बांगा रायजो राजा नोंथांमोन जेब्ला भारतनि पार्लियामेन्ट सेसनाव बे बिला फैदोंमोन लोगो लोगो जोङो दिल्लीयाव गुवाहाटीयाव आसामनि गासैबो ट्राइबेलफोरखौ लानानै जोङो जानुवारि दाननि 24 अक्ट'आव मोनसे मेलेमजिबि जथुम लादोंमोन रायजो राजा नोंथांमोन बे मेलेमजिबि जथुमनि गेजेरजोंनो जोङो गोलाव मोनसे जांख्रिथाय हाबाफारि फोसावदोंमोन बे फोसावनाय बायदियैनो थांनाय 28 जानुवारियाव आसामनि मोनफ्रोम डिसि अफिसनि लांगोनायाव धरना हाबाफारिखौ जों खालामखांनाय जाबाय जों रायजो राजा नोंथांमोन बिनि उनाव जोङो दिल्लीनि पार्लियामेन्ट स्टेटआव थांनानै जोङो बेहायबो आसामनि मोनद' थागिबि हारिफोर मोन 14 थाखानाय ट्राइबेल हारिफोर बिथांमोननि ज' लोगो नांनानै सिस्टम दैदेननायाव पार्लियामेन्ट स्टेटआव मोनसे धरना हाबाफारि लाखानाय जाबाय दा बिनि उनाव जोङो थांखि लाखानाय बायदियै 1 फेब्रुवारिनिफ्राय 5 फेब्रुवारिसिम जोङो ट्राइबेल साग्लोबनाय ओनसोलाव मोनसे हाबाफारि लादों बिजिबि हाथाव आरो ट्राइबेल बासाव होननानै दा बे हाबाफारिनिनो फैयै फैयै दिनै 4थि सानाव आगान सुरबाय 3 फेब्रुवारि दाननि दिनै 4 अक्ट' दा बे हाबाफारिखौ राङापारा दख'राया थांनाय 2 अक्ट'निफ्राय दिनै सानथाम हाबाफारि आगान सुरदों गाबोन सानथाम हाबाफारि दंबावो दा बिनि उनाव जोङो फोसावखानाय बायदियै फैबाय थानाय 6 फेब्रुवारि बे 6 फेब्रुवारियाव जोङो गुवाहाटीनि सनापुर गेवलां गेलेग्रा फोथाराव आसामनि मोन 40 लाख जनजातिफोरनि मोनसे सुबुं गौमा जों हाबाफारि लानो आखायाव लादों दा बे हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानांगोन बांगा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो सोरबा सोरबा सानदों सोरबा सोरबा बुंदों बे हाबाफारिखौ जोङो सिसिट'यालाय बे गोग्लैसोनाय थामहिनबा गाव गावनि हारिनि गेजेराव मानि थाखाय लानो गोनां जाखो जा जोबोद दुखुनांथाव खोथा सोरबा सोरबा सानदों बे मोनद' जनगोष्ठिया ट्राइबेल जायोब्ला जोंहा माथो जेबो खहा जाया होननानै सोरबा सोरबा सानदों सोरबा सोरबा राजखान्थि बर'नियानो जा ट्राइबेलनियानो जा दा बिथांमोना जोंनि गोग्लैसोनाय रायजो राजानि सिगाङाव बुंदों मोनद' जनगोष्ठिया ट्राइबेल जाबाबो जोंहा जेबो खहा जाया होननानै बुंदों दा बांगा रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ आथिखालाव मोन 14 ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनि सुबुं अनजिमा बारा गैया मात्र 40 लाखल' दङ जोंनि गेजेराव बांगा रायजो राजा नोंथांमोन बे 40 लाखनि गेजेरावबो दासिमहालागै जोंनि गेजेराव नांगौ बायदि डक्टर उजिनो हायाखै नांगौ बायदि जोंनि गेजेराव साइन्टिस्ट उजिनो हायाखै नांगौ बायदि जोंनि गेजेराव आइपिएस एपिएस जोंनि गेजेराव दासिम उजिनो हायाखै जोङो बयबो मिथिगौ आथिखालाव आसाम सरकारा जोंनि मोननो गोनां ट्राइबेलनि गासै 12,000निबो बांसिन बेकलग पस्ट दङ बे बेकलग पस्टखौ दासिम बिथांमोना फुलफिल खालामाखै दा बेखौ खालामनो नागारै दिनै आसामनि थागिबि हारिफोरखौ दिनै सरकारा मोनसे आसामनि थागिबि हारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय मोनसे बिथांमोना बिलखौ पास खालामनो थांगासिनो दङ बे जोबोद दुखुनांथाव जों बयबो मिथिगौ बांगा रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ आसामनि दा मोन 40 हारि मोन 6 जनगोष्ठि होननानै जों बयबो बुंदों बे मोन 6 जनगोष्ठिनि गेजेराव दङ थायाहम मरान मटक सुथिया आदिबासि आरो राजबंशी दा आदिबासिनिनो गासै मोन 36 खोन्दो दा मोन 36 आरो मोन 5 जनगोष्ठिखौ लायोबा गासै मोन 41 जनगोष्ठिखौ बिथांमोना दिनै ट्राइबेल खालामनो थांगासिनो दङ बे मोन 41 हारिफोरा टटेल दाजाब्ला जों बयबो मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन आरो मिथियाबा जोङो दिनै गोसोआव लाखिनांसिगोन दा बिथांमोना गासै 1.5 कोटिनिबो बारा 1.5 कोटि दिनै बिथांमोना जोंनि बे 40 लाखजों लोगोसे बिथांमोना दिनै सरजाबफानो फैगासिनो दङ बे 40 लाखनि गेजेराव बे 1.5 कोटि जुदि जनगोष्ठिया जोंनि गेजेराव फैयोब्ला जोङो दान्दिसेबो जों थावरिना थानो हानाय नङा जों बयबो मिथिगौ 1992 मायथाइयाव बै समनि सरकारा कच राजबंशीखौ
द' दाननि थाखाय मोनसे अर्डिनेन्स खालामनानै ट्राइबेल खालामदोंमोन मान रायजो नोंथांमोन दा बे ट्राइबेल खालामनाय लोगो लोगो आसामनि मोनफ्रोमबो शिक्षा अनुष्ठान मोनफ्रोमबो साख्रि बाख्रि जेरावबो बे राजबंशी होननाय मोनसे हारिया गासिबो बिथांमोना सेनानै लाग्लाबजोबदोंमोन दा बै समनि ट्राइबेलनि दैदेनगिरि बिथांमोननि गोबां नारा नाजानायनि गेजेराव 1996 एबा 1996 मायथाइयाव बेखौ गोख्रोङै दिनै बै समाव होबथानानै दोननो हानाय जादोंमोन दा फैयै फैयै बे एखे गोरोन्थिखौनो सरकारा खालामथांगासिनो दङ दा दिनै जोंनि माखासे ट्राइबेल दैदेनगिरि पार्टिनि सरकार दङ दिनै जोंनि माखासे ट्राइबेल बिपिएफ एबा बिजेपि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना माखासे ट्राइबेल सुबुंनिफ्रायनो बे सरकाराव दङ दिनै जों बयबो मिथिगौ आसामाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बेखौ जाफुङैनि थाखाय एजिपि गभर्नमेन्टआ बिजेपि जथाय सरकारनिफ्राय बिथांमोना ओंखारलांबाय जातिनि सार्थाव बिथांमोना जातिखौ धंस खालामनो थाखाय बिथांमोना पलिटिक्स खालामा जातिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय बिथांमोना पलिटिक्स खालामा दिनै दा बिथांमोना बै नागरिकत्व आयेनखौ बातिल खालामनांगौनि दाबियाव सरकारा खोनासङैनि थाखाय बिथांमोना सरकारखौ नागारनानै दिनै एजिपि गभर्नमेन्टआ एजिपि हान्जाया दिनै ओंखारलांबाय दिनै जोबोद दुखुनांथाव दिनै ट्राइबेलनिनो मोनसे गोख्रों राजखान्थि हान्जा बिपिएफ हान्जा दा बिथांमोना दिनै सरकारजों दङ जों बयबो मिथिगौ दिनै आसामनि बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि बिपिएफ हान्जाया ओंखारलाङोबा दिनै एक मिनिट बिथांमोना थावरिना थाया आथिखालनि आसामनि बिजेपि गभर्नमेन्टआ बिपिएफ हान्जाया जुदि ओंखारलाङोब्ला बिथांमोननि सरकारा एक मिनिटबो दिनै थावरिना थानो हाया दा जोंनि खाबुआ जोंजोंनो दङमोन जोंनि दिनैसिमहालागै खाफाला जोंजोंनो दङ ट्राइबेल हारिजोंनो दङ मानो होनोबा ट्राइबेल हारिया दिनै सरकारखौ एंगारनाय लोगो लोगोनो बे सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ दिनै थोर थोर कम्पेनि गोनां जायो दिनै जोबोद दुखुनांथाव दिनै हाग्रामा बिथाङा एजिपि गभर्नमेन्टआ थांनाय लोगो लोगोनो बेवहाय खालि जानाय माखासे मासिखौसो बिथाङा आवग्रिनायाव दिनै मुखुब जानायखौ जों बयबो नुनो मोनदों दा बेनिखायनो आं दिनै बे रेलिनि गेजेरजों खावलायनो नागिरदों दिनै बे जातिनि अलखदाव बे ट्राइबेलनि अलखदाव जाय बिपिएफ खालामदों जाय एजिपि जाय बिजेपि खालामदों बिथांमोना दिनै जातिनि खाथेराव दिनै हान्जाखौ एंगारना फैनांगौ मान रायजो नोंथांमोन आं बे दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों खावलायदों मानो होनोब्ला दिनै जातिया धंस जायोब्ला नोंथांमोनाबो धंस जागोन दिनै जातिया धंस जायोब्ला नोंथांमोनाबो राजखान्थि खालामनाया नोंथांमोनाबो गैया जागोन दा बेनिखायनो बे जातिनि अलखदाव जायखिजाया बिजेपि खालामानो जाया जाय बिपिएफ खालामा मानो बिजेपि खालामा मानो बे जातिनि मोनसे अलखदाव दिनै ओंखारबोनांसिगौ नङाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जाखिनि ट्राइबेलनि मोननो गोनां हाबाफारि मोननो गोनां सुजुग सुबिदा बियो दिनै जोबनो थांसिगोन जोङो बयबो मिथिगौ बै समनि इंराजनि खुंथायावनो जोंनि आसामनि थागिबिफोरखौ रैखाथिनि थाखाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ खुलिनो थांदोंमोन दिनै आथिखालाव आसामाव ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनब्रै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ दा बै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ गासिबो जोंनि ट्राइबेलनिफ्राय ओंखारलांनानै मालायनि आखायाव थांजोबगोन जोङो बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवनो जोङो रैखाथि हिसाबै थांना थानो हागौमोन खिन्थु गुबुना दिनै ट्राइबेल जानाय लोगो लोगो बिथांमोनाबो थागिबि जासिगोन बिथांमोनाबो बे हानिनि बिगोमा जासिगोन दिनै बिथांमोना गासिबो साख्रि बाख्रि राजखान्थि रांखान्थि हारिमु गासिबो बिथांमोना दिनै सेग्रामा लांजोबसिगोन दा बेनिखायनो दिनै फावसायनांगौ खोथा गैया दिनै जिरायना थानांगौनि दिनै सम गैया दा बेनिखायनो आं खावलायदों मांग्राय जारजा नोंथांमोन जों बयबो बुजिनांगोन सोरबा राजखान्थिनि दैदेननायाव सोरबा राजखान्थिनि फुस्लायनायाव दिनै जोंहा खहा जानाय नङा होननानै दिनै सोरबा बुंनो नागिरो जोङो खोमा सुनो नाङा दिनै जोबोद दुखुनांथाव दिनै ट्राइबेलनिनो माखासे अर्गानाइजेसन सिसिट'आव गासै मोन 14 गुबुन गुबुन आसामनि ट्राइबेलफ्रा मोन 14 ट्राइबेल थाखानाय प्लेन जाखिनि ट्राइबेल बिथांमोना दिनै ज' जाबाय आरो बेजों लोगोसे हाजोआरि ट्राइबेल बिथांमोनखौ लायोबा गासै मोन 8 एबा 19 बे ट्राइबेलफ्रा दिनै खौसे जाबाय बे खौसे जानानै दिनै ट्राइबेलनि गांनाय उखैनायखौ दिनै होख्रावफैदों नाथाय दुखुनांथाव बेनो माखासे जोंनि बर'नि माखासे दिनै जायफोरखौ जों माहारियारि आफाद होनो बिथांमोना दिनै समानो जायाखै दिनै बिथांमोना सोरबा बुंदों सिसिट'आबो बुंबाय एबसुआबो बुंबाय जों बुङोब्ला बोरैबा जानो हागौ होननानै माखौ बोरैबा जानो बेलाय मा बोरैबा जानाय खोथा बेलाय बेबायदि जायोबा दिनै जों दुखुनांथाव जागोन रायजो राजा नोंथांमोन दा बेनिखायनो खावलायदों बेबायदि अलखद समाव जायफोर आफादा दिनै बिफा आफाद होननानै दिनै बुंना लादों जायफोर आफादा दिनै बर'नि पेरेन्ट अर्गानाइजेसन होननानै बुंना लादों बिथांमोना हाग्रामानि पकेटनिफ्राय दिनै ओंखारबोनांसिगौ दा जारिमिना नङाब्ला नोंथांमोनखौ रेहाय होनाय नङा मानगोनां आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन जारिमिना मालाबाबो नोंथांमोनखौ रेहाय होनाय नङा आं बेनिखायनो दिनै खावलायदों जोबोद दुखु नांदों मानो होनोब्ला फैबाय थानाय 13 फेब्रुवारि सिगाङाव जुदि बे बिलखौ जों होबथानो हायाब्ला
अराय सम जोंनि बे आसामनि मानसिफोरनिफ्राय जोंनि बे थागिब हारिया जोबलांसिगोन। दा बेनिखायनो मान रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे समा जोबोद दुखुनि सम। आङो नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खोथा बुंनो नागिरदों। बयबो मिथिगौ आसामाव ट्राइबेल जानो थाखाय जायफोर हारि आरो हारिसा दङ बिथांमोना माखासे नर्मसनि गोनांथि दङ। दा बे मोनसेबो नर्मसा बिथांमोना दिनै फुलफिल जाया। मोनसे हारिया ट्राइबेल जानो थाखाय गिबियावनो मा जानांगोन, मोनसे जिअग्राफिकेल आइसोलेटेड थामहिनबा मोनसे ओनसोलाव बयनिख्रुइबो गोग्लैसोनाय ओनसोलाव थानाय बेबायदि रावजों रायज्लायजायै बे मोनसे थासारियाव थानो नांगोन। बेबायदिखौ जों नोजोर बे मोन द' जनगोष्ठिया दिनै मोनसेबो क्राइटेरिया गोरोबा। दा आरो मोनसे क्राइटेरिया गोरोबनांगौआ ओरैबायदिबाव, जाय हारिया बे जायगायावनो जोनोम जादों थामहिनबा सन्स अफ द सइल, बे हारिनि थागिबि, बेबायदि थागिबियासो एसटि जानायनि मर्यादा मोनो। मान रायजो नोंथांमोन जों दिनै नुनो मोनदों आहमानो जा, कच राजबंशियानो जा, आदिबासियानो जा, गासिबो गुबुननिफ्राय फैनाय गोजा। बिथांमोना गासिबो माइग्रेसन गोजा। दिनै बिथांमोना बे जायगानि थागिबि नङा, बे हारिनि बिथांमोना थागिबि नङा। दा बै थागिबि हारि नङि हारिफ्रा बोरैजाय ट्राइबेलनि अधिकारखौ मोननो, बिथांमोना मोननो हाया। दा बेजों लोगोसे आरो मोनसे केरेक्टार दंबावो, बिथांमोना मोनसे लाजि गुसु मोनसे केरेक्टार थानांगौनो। मान रायजो नोंथांमोन लाजि गुसु एट लास्ट जों बयबो मिथिगौ जों ट्राइबेल हारिया थोंजों मोखांजों मोखां दिनै रायलायनानै जोङो दिनै मानसिफोरजों रायलायबा थोंजों मोखांजों मोखां रायलायनो हाबाङा। आथिखालाव एसे एसे संसन जाबाय, खिन्थु बांसिनानो जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा थोंजों मोखांजों मोखां रायलायनायाव मोनसे लाजियो। बैबायदि लाजि गुसु आखुथाया दा बिथांमोननियाव गैया। दा बिथांमोननि आखुथाया बिथांमोना गोरोबा। आरो मोनसेया जाहैबाय रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनाय जानांगौ, खिन्थु रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनाय एफा एनै बिथांमोननियाव गोरोबो। दा नोंथांमोना साननानै नाय इसेबां क्राइटेरिया दङ, बिनि मोनसेल' बिथांमोना गोरोबनो थांगासिनो दङ। दा होमब्ला दिनै संबिधाना जोंजोंनो दङ रायजो राजा नोंथांमोन। दिनै भारतनि संबिजित एबा संबिधाना जोंनि ट्राइबेल हारिजोंनो गोजाना दङ। दिनै बिजिपि हान्जाया गावसिनि राजखान्थि लाबा खालामनो थाखाय बिथांमोना बे संबिधानखौ जेरैखि जाया संशोधन खालामनानै बे मोनद' जनगोष्ठि जिथुनाखि क्राइटेरियानो गोरोबथारा, बै क्राइटेरिया गोरोबिखौनो दिनै बिथांमोना जबरदस्ति गावसिनि राजखान्थि लाबा दिनै खालामनो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथाव, दाख्लै बावै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे बड'लेण्ड बर'फ्रा बड'लेण्ड मोननाय क्राइटेरियानो गैयानो। मा राजखान्थि खालामनाय जादों बेलाय? जाय हारिया दिनै जाय बड'लेण्डखौ जोङो दिनै बिनानै रोजा रोजा 5,000निबो बांसिन दिनै जोहोलाव मुंख्लं जालांबाय। बे जोहोलावजोफोरनि मुंख्लं जालांनाय दिनै बिथाङा राजखान्थि लाबा लानो थाखाय क्राइटेरिया गोरोबा होननानै बिथाङा बुंदों। दिनै बिथाङा बुंदों जायफोर मोनद' जनगोष्ठि, जायफोर संबिधाननि थाखायनो मोनसेबो क्राइटेरियानो गोरोबा, मोनसेबो आखुथायानो गोरोबा, बैबायदि गोरोबिखौनो बिथाङा दिनै जनगोष्ठिया मोनद' जनगोष्ठिया दिनै ट्राइबेल जानांगौ होननानै बिथाङा बुंदों। जोबोद दुखुनांथाव खोथा। आरो बिथाङा बुंबावदों आसामाव बे मोनद' जनगोष्ठिया ट्राइबेल जायाबाबो बिटिसि आवनो बे मोनद' जनगोष्ठिनि ट्राइबेल जागोनांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनै राजखान्थि लाबा लानो थाखाय बिथाङा दिनै जोंनि ट्राइबेल जाथिखौ दिनै फानगासिनो दङ। दिनै ट्राइबेल बे मोनद' जनगोष्ठिया ट्राइबेल जानो थाङोब्ला आथिखालाव मोनसे ट्राइबेलफोरनि मोनसे रैखाथि जायगा, बर'फोरनि मोनसे रैखाथि जायगा बे बिटिसि मोननायाबो दिनै मालायनि आखायाव थांगोन। रायजो नोंथांमोन दिनै सोरबा साननो हागौ दिनै जोंनि सरकारनि दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल सुबुङानो, दिनै बिटिसिनि दैदेनगिरिया दिनै ट्राइबेल सुबुङानो, दिनै बिदि होननानै सोरबा दिनै आराम जिरायनानै थानो जानो हागौ। जों बयबो मिथिगौ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा दिनै ट्राइबेलनिफ्राय फैनाय सासे सुबुं मिनिस्टार। दिनै ट्राइबेला दिनै सासे चिफ मिनिस्टारानो दिनै ट्राइबेल जानानै थानायाव दिनै ट्राइबेलफ्रा दिनै होस्रिखावनायनि दिनै खारन थानो नाङामोन। दिनै ट्राइबेलफ्रा दिनै आलो गोजोन रायजो जानोसो नांगौमोन। दिनै जोबोद दुखुनांथाव आसामनि चिफ मिनिस्टारा सासे ट्राइबेल सुबुं जाब्लाबो दिनै बिथाङा सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै मोखाङाव ब्ला मोनसे गोजा फोथा फोनो। बिथाङा 100% असमियानि मोन्थोरजों सोलियो। मालाबा बिथांनि मोदोमाव बिथांनि थैयाव मालाबा ट्राइबेलनि थैया बिथांनाव गैला। रायजोफोर नोंथांमोना साननो नाङा, एसटि थैया बिथांनाव गैला। दा बेनिखायनो आं खावलायदों मानगोनां ट्राइबेल गुबुन ट्राइबेल लोगो नोंथांमोनाबो दिनै साख्रि जानांसिगोन। जों बयबो खौसे आगान सुरनांगोन, नङाब्ला दिनै ट्राइबेलनि राजखान्थि हान्जा दैदेनगिरि दं होननानै ट्राइबेलानो बिटिसि सालायदों होननानै दिनै जिरायनांगौ सम गैया। आं जोबथारनायाव बारा गोलाव बुंनो सानाखिसै। फैबाय थानाय समाव बे 13 फेब्रुवारिनि सिगां जुदि सरकारा थारैनो ब्रायैनो बे
मोनद' जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामनायनि बिलखौ जुदि पास खालामनो थांमारोब्ला बेहाय सिटन दैदेननायाव आसामाव गिलु बालु मोनसे जांख्रिथाय लाबोगोन रायजो नोंथांमोन बे गिलु बालु सोमावसारनायाव बयबो जों लैहोर लैहोर बाहागो लानांगोन बाहागो लानाय रायजो नोंथांमोनालाय बाहागो लानांगोन बेहाय बे हाबाफारिया जोबनो गैयै आसाम बन्द जानो हागौ रायजो नोंथांमोन बे हाबाफारिया जोबनो गैयै रेल लामा जथायनायबो जानो हागौ रायजो नोंथांमोन बे हाबाफारिया जोबनो गैयै उखैहाब सोमावसारनायबो जानो हागौ उखैहाब सोमावसारनाय नोंथांमोना बाहागो लानो हागोन नोंथांमोनालाय हानांगोन मानो होनबा जों थैना थांब्लाबो फैबाय थानाय ट्राइबेल हारिया जोंनि फैबाय थानाय बिदा बिनानावा बे हायावनो थांना थानो नांगोन दा बेनिखायनो जोङो डु अर डाइ नांनांगोन रायजो नोंथांमोन डु अर डाइ जुदि जोङो सोमावसाराब्ला बे मोनद' जनगोष्ठीनि हेंथायै जों सोमावसारनो हानाय नङा दा बेनिखायनो थै थां बे मोनसे हाबाफारिखौ जोङो We want justice. We want justice. September Zindabad. Sarkar Hushiyar. Kendi Sarkar Hushiyar. Ey Zizi Lise. Ey Hangam Salise. Kayel Aziza Dise. Ey Hangam Salise. Tribal Aziza Dise. Ey Zizi Lise. Tribal Aziza Dise. Ey Zizi Lise. Tribal Aziza Dise. Hukum Sarkar Hushiyar. Hukum Sarkar Hushiyar. Kendi Sarkar Hushiyar. Nikbar Samraj Zindabad. Nikbar Samraj Zindabad.